हाय गाइस बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव फिन बरायफिननाय थाबाय। दिनै मैया दाखालिसो जानानै थालांनाय जोंसार मोसाहारिनि गोथै सहखौ लानानै दिनै न्याय नागिरदों। बे न्यायखौ न्याय नागिरनायखौ हाजासे शेयार खालामनानै हो लोगोफोर, मानोना बिथाङा नंगौना नङा आरो मानि थाखाय दिनै बेफोरबायदि जानांखो गावखौनो माने आंबो सानना मोनाखै आरो माने गोसोखौ जोबोद दुखु मोनदों। सिरियासलिनो नोंथांमोनाबो गोसोआव दुखु मोनदों जानांगौ। बर' हारिया दिनै बिदिनो मोनसे नङा मोनसे जालांनायनि माने सम्भावना माने लामायाव फैदों आरो बेखायनो सानथावना माने साननो गोनां आरो बेखायनो मिथिनो लानाया मोजां। आं बेखौनो खावलायोदि गासैबो जोंनि बर' हारिफ्रा खौसे जानानै माने खामानिफोरखौ सानलायलायनानै मोजां लामाजों हान्थिलायनाया मोजां, बेखौनो आं खावलायो। आरो गासैबो साफ्रोमबो नायगिरि बिथांमोनखौ आं खावलायो जे नैबे भिडिअखौ नायनानै एसे मिथिना लादो आरो गासैनोबो शेयार खालामनानै होबानो जाबाय। फै बिदिब्ला नायलांनोसै। मैया मोनाबिलियावसो गोबां माने बिदिखौ माने ससियेल मिडियायाव नायसननानै नुबाय जे बे रोखोम घटना जादों। ओमफ्राय बिसोरबो खबर लानो फैदों। खबर लानानै जों जा मिथिफैबाय आरोखि, बे जोंसार मुसाहारिया गोदान मिलिटारि आफादनि सोद्रोमा नंगौना नङामोन बेखौ जों मिथिया। घटना ओरैसो जादों, मटर साइकेल गंसेजों जोंसारजों लोगोसे गावनि सोरबा सासे लोगो जोबखायदिंजायनि मटर साइकेल सालायलांनानै थांनानै 17 थारिखनि घटना बियो नर्थ आफलागावआव एक्सिडेन्ट जाहैदों। अखानायै फुङाव आफलागाव स्टेट डिस्पेन्सारि मा दं बेवहाय गावसोरनि गाराय आथिं आखाइ जिनाय बायनायफोरखौ सुजानो थांदों आरोखि। सम्भब बे आफलागाव मेडिकेल साब सेन्टारनिफ्राय पुलिसनो हयथ' खबर हरदोंमोन आरोखि। पुलिसा फैनानै लांफैबाय। थानायाव पुलिसनि कास्टडियाव दंहैसैमोन आरोखि। आरो अलरेडि बे मानसि सानैनि एगेन्सै माखासे सेक्सनाव केसबो रेजिस्टार जाबायमोन आरोखि। मोनाबिलिनि 5टासोआव क'क्राझारनि एडिसनेल एसपिआ थांनानै बे सानै मानसिखौ लानानै बहाबा थांदों। अखानायै ससियेल मिडियायाव मिथिबाय जे सानै बर' सेंग्रा गोदान मिलिटारि आफादनि सोद्रोमामोन होननानै बुंदों पुलिसा। एनकाउन्टाराव थैबाय होनदों आरोखि। दा जोंनि बड' सिभिल ससाइटिया सानो बुजिदों बे खुनु पइन्टे रियेल एनकाउन्टार नङा, बे फेक एनकाउन्टार। बर'फोरखौ साफा बे रोखोम फेक एनकाउन्टारनि नामाव बुथारजोबनायनि बिराद डिप रुटेड पलिटिकेल कनस्पिरेसि आसाम गभर्नमेन्टआव दं आरोखि। दा बे घटनाखौ जोङो बड' सिभिल ससाइटि हिसाबै गोख्रोङै जों निन्दा खालामदों आरो जास्टिसखौ मोननांगौ। बर'फोरनि हिउमेन राइट्स भायलेसनाथ' जाखाबायानोसै, आरो बर'फ्रा आसामनि इन्डियानि वर्ल्डनि इन्डिजिनास मानसि, थागिबि मानसि। बे थागिबि मानसिफोरनि जुदि इन्डिजिनास राइट्स जायखौ इउनाइटेड नेशन्सआ 2007नि 13 सेप्टेम्बराव इउएननि जेनेरेल एसेम्बलियाव पास खालाम, गोख्रोङै जों निन्दा खालामदों आरो जास्टिसखौ मोननांगौ। बर'फोरनि हिउमेन राइट्स भायलेसनाथ' जाखाबायानोसै, आरो बर'फ्रा आसामनि इन्डियानि वर्ल्डनि इन्डिजिनास मानसि, थागिबि मानसि। बे थागिबि मानसिफोरनि जुदि इन्डिजिनास राइट्स जायखौ इउनाइटेड नेशन्सआ 2007नि 13 सेप्टेम्बराव इउएननि जेनेरेल एसेम्बलियाव पास खालामनानै एप्रुभ खालामनानै फोसावखाबाय, बे इउएनअ'आ जोंनो ग्रेन्ट खालामना होनाय हिउमेन राइट्सआबो भायलेसन जाबाय। दा बेनि थाखाय जोंनो जास्टिस नांगौ। आरो बे जास्टिसखौ मोननोब्ला जों डिमान्ड खालामो